दा नोंथाङा जे दिनै इउपिपिएल हानजायाव इउपिपिएल दोलोआव जयेन खालामबाय मा थांखि लानानै नोंथाङा इउपिपिएल दोलोआव दिनै जयेन जाखो? आंनि जयेन जानाय माबायानो बेनो जाबाय जे दिनै बिटिसि एकर्ड जानायनि उननिफ्राय 15 बोसोरानो मोनसे हानजाया बे बिटिसिनि राजखान्थिखौ खुंबाय दं। दा जायखिनि जों आसा खालामदोंमोन बिटिसिनिफ्राय बा बिपिएफ हानजानिफ्राय जिखिनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ लानानै मावगोन होननानै जों आसा खालामदोंमोन बेफोरखौ जों नुनो मोनबाय। माखासे खामानिखौनो दासिमबो मावफुंजोबाखै बा मावफुंजोबनो हायाखै। बेनिखायनो रायजोफोरा आं नुनो मोनबाय जे सोलायनायखौ लुबैदों। जे मोनसेल' राजखान्थि हान्जाया सलिबाय थादों। उनहालागै बिथांमोना माने बिराद दुर्नितिनि माबाखौसो लानो हमदों। बेनिखायनो आं सानो जे गोदान हान्जाया रायजोफोरा जेरै लुबैदों बेबायदिनो सोलायनायखौ आंबो हास्थायनानै आं दिनै बे इउपिपिएलआव गावखौनो बावसोमनो होननानै आं बे हान्जायाव बा दोलोआव आं जगदान खालामो। नोंथाङा दिनैनि समाव गासै रायजो राजा बिथांमोनखौ मा बुंनो सानो? आं बुंनो साननाया बेनो जे जेब्लाबो मानसिफोरा सोलाय सोल'खौ लुबैयो आरो आं बेखौनो सानो जे प्रमद बर' बिथाङा आखायाव हाथियार दैदेना जासेनो जे बर'फोरनि गेजेराव जे मोनसे थिउरिया हान्जानि मानसि दं होननानै बहुद दिन बदनाम मोनबोबाय थाबाय बिखेखकै एनडिएफनि बाथ्रा लानानै। दा आखायाव अस्त्र लायाजासेनो बेबायदि अस्त्र दैग्रा हान्जाफोरखौ माबोरै खौसे खालामजोबनो हाखो बे बिराद गिदिर मोनसे खामानि जादों। जायखौ रावबो राजनैतिक हान्जाया बे खामानिखौ मावफुंनो हानाय नङामोन। बा बिदिनो जों नुदों आसामावबो दिनै आलफा दं बा माबा माबि दङ बिथांमोनखौबो दासिमबो स्वाभाबिक जिउ खुंनायाव लाबोनो हायाखै। दा बे खेथ्रआव प्रमद बर'आ मोनसे गिदिर खामानि मावदों आरो लोगोसे बिटिआर जिथु सुक्ति जादों जुदिअ बेखौ दा एमअएसआव बा मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव बेफोर बाथ्राया दङब्लाबो बेखौ मावफुंनो बा इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो मोनसे थोंगोथों मोनफा मोनफा अर्गेनाइजेसन नांगौ। दा बेनि भितराव जों नुदों पलिटिकेल अर्गेनाइजेसन हिसाबै इउपिपिएलआ दङ बिपिएफनि उनावनो। जों आसा खालामो बेखौ जाफुंसार होनो गोनांब्ला इउपिपिएलआ गावनि आखायाव बे ओनसोलखौ दैदेननायनि बिबानखौ लानांगोन आरो मोननांगोनबो। बेखौ रायजोफोराबो लुगैदों खारन एन्टि इनकाम्बेन्सि होननाय मोनसे फेक्टर दं। बे दा बिपिएफनि खेथ्रआव बे माबा जादों रायजोफोरा मोजां मोनला। बेनिखायनो रायजोफोराबो सोलायनो नागिरदों नालाय आंबो बेयाव दिनै गावखौनो बावसोमबाय माबा खालामनानै जगदान खालामनानै। आरो आं आसा खालामो रायजोफोराबो बे सोलायनायनि सार्थआवनो आरो भबिसत बिटिआरनि सुक्ति मथे जिखिनि खामानि मावनो होननानै बेयाव लिरनाय दङ सुक्तियाव बेफोर जाफुंसारनायनि थाखाय जों बे राजखान्थि हान्जा जितु इउपिपिएल बेखौ जों देरहाहोनांगौ। आरो आं आसा खालामो दुलाराय रायजो राजायानो बर'ल' नङा सोरबा अ बर' बा अना बर'
बा जिखुनु जाथि बा धोरोमनि मानसिफोरानो गासैबो खौसे जानानै बे हान्जाखौ बिटिआरनि उलाफादाव फज'गोन होननानै आं आसा खालामदों आरो रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायो। वारि सारा बर' हारियाव गोबां बिहोमा दङ। बिथाङा सासे लिरगिरि, सासे दैदेनगिरि, बर'नि सासे सानसुमै। दा बे हिसाबै बिथांखौ जों दिनै जोङो बरायदों आरो बिथांनि गोलाव जिउनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। बिथांमोननि गोबां गावखौनो बाउसोमनानै हाबा मावनायनि थाखायनो दिनै बर' हारिया बेफोरबायदि थासारियाव फैनो हादों। दा बिथांमोनखौ जों अराय सिबिनांगोन। दा गोबाव सम बिथाङा देहाया मोजां नङामोन, नाथाय दा मोजां जाबाय। दा बे हिसाबै दिनै जोङो बिथांखौ बरायदों, मान बावदों आरो इयुनाव बिथांनिफ्राय जोङो बोर आशीर्बाद मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों। दिनै खालामनो दासिमहालागै UPPLआ जि मोनसे सोलायनायनि खोथा लानानै राजखान्थि खालामदों, दा बेखौ बयबो बर'जों लोगोसे बयबो हारियानो बजबदों आरो बेखौ नोजोर बोनानै जोङो बेखौनो नुयो कि बयनिख्रुइ बांसिन जि सिट बेखौ UPPLआनो देरहागोन आरो UPPLनिनो सरकार फैगोन, बे सियर। दा नंखायनो सिटखौ बेसेबां मोनगोन होनना बुङोब्ला दिनै इलेक्सनानो जायाखै, बे हिसाबै आङो बुंनो सानाखै। मानोना इलेक्सन जाखांनायनि उनावसो बे क्लियार जागोन। नाथाय रायजो राजानि अननाय बा रायजो राजानि फोथायनाय बेयो जेरैबायदि बांनो हमदों, निस्सय बेयो रोखासै कि UPPLनि गभर्नमेन्टआनो फैगोन।